आं दा गिदिर प्लेटफर्म आंनो नांगौ होननानै आं बे पलिटिकेल फिल्डखौहाय नुहुरदों। बिनि थाखायनो आं बे पलिटिकेल फिल्डआव ओंखारनाय जादों। आङो दिनै आर'जलाइ बिलाइ गथायखांनायनि उनाव बहुद गावखौनो गाव प्राउड फिल जादों, गोग्गानाय मोन्दों। खारन आं गसाइगावखौ मोनसे आलादा रुप लाबोनो लुगैदों, ताकि हल बिटिसियानो मोनसे इन्सपायार जायो। आंबो गसाइगावनिनो सासे फिसा आइजो। थ' आइजो माहारियानो न'खर खुंनायावहाय सब समाय सिगां। थ' मोनसे न'खरखौ खुंबासो मोनसे फेमिलिया राइस जायो। थ' मोनसे फेमिलिखौ राइस खालामनो हाबासो मोनसे कमिउनिटिया राइस जायो। थ' मोनसे कमिउनिटिखौ जों जौगाहोनो हाबासो मोनसे ससाइटियाबो जौगाबोयो। थ' ससाइटि जौगानायजों लोगोसे मोनसे नेसना जौगाबोयो। थ' बेनि थाखायनो आं ओंखारदों आरो बयबो आइजोफोर सापर्ट नांगौ। आरो अनेक आं गसाइगावआवहाय भिथरिया जायगाफ्रावहाय नुफेरै जायगायावबाबो आंनि भाग्यआ लांदों हो। आं बेयाव गिदिंनानै फैदों। गिदिंनानै फैनायाव आं नुनो मोन्दों अनेक जायगाया दासिमबो गोग्लैसोनानै थानाय। आं रावखौबो जेबो बुंनो थाङाखै, खिन्थु बिसोरबो अनेक माने गाहायनिफ्राय लाबोनाय। थ' बिसोरनोबो टाइम नांगौ जानानै फैयो। दा अलरेडि अनेकथा डेभेलप जानानै फैबाय आरो आं बिनि सायाव अनेक किसु डेभेलप खामानि मावलांनो हागोन होननानै आं सानो। बिनि थाखायनो आं दिनैहाय राजनितिक फिल्डआव ओंखारदों। खारन आंनि सेबाया एसे डक्टर हिसाबै मानसिफोरखौ सेबा खालामनाय, खिन्थु आंनि फिल्डआ एसे डक्टर हिसाबै मानसिफोरखौ सेबा खालामनायाव मोनसे फिसा प्लेटफर्ममोन। आं दा गिदिर प्लेटफर्म आंनो नांगौ होननानै आं बे पलिटिकेल फिल्डखौहाय नुहुरदों। बिनि थाखायनो आं बे पलिटिकेल फिल्डआव ओंखारनाय जादों। बे समाव गसाइगाव समस्थिया इउपिपिएल जिरन बिथांनि दखलाव दङ। बिपिएफआ हागोन ना बे समाव? हागोन, मानो हाया? निस्सय हागोन। बे जोंनि सेस्थानि सायाव हो। आरो आङो जेसेबां मानि आं गिदिंदों, बेरायबोबाय, नायबोबाय, जेसेबां मानि आं पाब्लिकनि सापर्ट मोन्दों, आंजों ज' मिटिङाव जिरायफानाय, आंजोंहाय बुरि बोराय गिदिर उन्दै बयबो बिदा फंबाय बिमायंमोन जेरैहाय अननानै आंखौहाय दिनैहाय बिसोरो आं थांबा जे मिटिङाव जिरायफैदों आरो सापर्ट होफैदों। आं निस्सय बिसिनि सापर्टआवहायनो माने आं जौगालांनो हागोन। आरो बिसोरो जेरै आं नुबोदों, जायफोर ओंखारफेराखै बिसोरबो नों फिसाया फैदों होननानै ओंखारबोदों आरो महिला आइजो नांगौ होननानै ओंखारबोदों आरो अपजिसन पार्टिनिफ्रायबो अनेक लोब लोब ओंखारबोदों। ओंखारबोनानै बिसोर मिटिङाव जिरायफैदों आरो जिरायनानै आंजोंहाय माने बिसोरो ओंखारफानो जान्जि खाफ्रादों। टिकेट मोनगोनखौ बा टिकेट होगोनखौ बेसेबां आसा खालामो नोंथाङा पार्टिनिफ्राय? आंहा फुरा आसा दङ।